दिमाकुसि दखरा एबसुनिफ्राय दिनैनिफ्राय माने फैगौ एप्रिल दाननि 12 अक्ट'सिम हारिमुआरि फोरोंथाय मावबादा बेखेवदों। दिनैनिफ्राय बेखेवबाय आरो बियो दिनैनिफ्राय 12 तारिखसिम 14 दिननि थाखाय जागोन। सप्ता मोननैनि थाखाय जोङो बे हाबाफारिखौ लादों। बेयाव मोसानाय, बेयाव खेराइ मोसानाय, लोगोसेनो बैसागु मोसानाय बेखौ फोरोंगोन आरो बेजों लोगोसेनो खाम दामनाय आरो सिफुं सुनाय बे मोननै माने फोरोंनायखौबो जोङो लाफादेरदों। मोसानाय फोरोंनो थाखाय जोङो उदालगुरिनि बै निकुनिता बर' मेडाम बिथांखौ हांख्रायनाय जादों आरो खाम दामनो थाखाय जोंनि दिमाकुसिनिनो बुरखां बर' बिथां आरो सिफुं सुनाय फोरोंनो थाखाय रनसाय बर' बिथांमोनखौ जोङो हांख्रायनाय जादों। किन्तु आथिखालाव जों नुबाय लाइमोनफोरा किन्तु माखासे माने दामनाय दुनायफ्राव बाहागो लानो नागिरा, वेस्टार्न कालचारफोरखौसो बांसिन बजनो। बे बेलायाव बिथांमोननिसिम मा बुङो? जोंथ' बुंगोन माने बर'नि जि हारिमु बियो गमामायैनो बिराद माने बाख्नायथाव। बियो मोनसे बिराद गावनो धोनि मोनसे हारिमु बियो बर'फोरनि। बिहा गावहानो गाननाय जोमनाय, दामनाय देनाय, मोसानाय मुसुरनाय बे गासैखौबो लानानै जोंहा जिहेतुके जोंनि जुनिया दंखायो। दा बेखायनो बर'फोरनि जिथु हारिमु बेयो बिराद माने माहाजोन आरो बेखौ लानानै जोङो बर' हिसाबै गोग्गानाय मोनो आरो जोंनि उद्देश्यआबो बेनो जिहेतुके जोंनि लाइमोनफोरा माने सानफा एफा बेफोरबायदि गुबै माने बिथिंनिफ्राय माने दोरोदगासिनो दङ। दायो स्कुल बन्द, कलेज बन्द, दा बेखायनो नैबे माने ओरैनो थानाय समफोराव जुदि जोङो माने आफादफोरा दायथ' लालायलायाबा लाइमोनफोरा हयथ' बेफोरबायदि मोजां बिथिंनिफ्राय हयथ' बेलेग मोनसे लाइनआव थांगोन। बेखौनो साननानै जोङो बिथांमोनखौ नैबे फोरोंनाय आयदाखौ लादों आरो जोङो गोजोननाय मोनदों। दिनै बेखेवनाय सानावनो खमैबो 55 जननिबो बारा माने मोसाखावरि, मोसानो गोसो गुदुं, सोलोंनो गोसो गुदुं बिथांमोना बाहागो लाफैदों आरो जों फोथायो नैबेनि गेजेरजों निस्सय बिथांमोना दायोथ' बेयाव बांसिनानो फरायसाफोर जायफोरानोखि हाइ स्कुल फरायबाय थानाय, जायफोरानोखि एम इ स्कुल फरायनाय आरो कलेज फरायनाय साफा सानै बिदि फैदों। दा बिथांमोना जोंनि हारिमुनि सोमोन्दै, खेराइ मोसानाय, बैसागु मोसानायनि सोमोन्दै मोजां रोखोमै दानि गोदान आदबजों बिथांमोना सोलोंनो हागोन आरो ओरैनो थानानै जायखिजाया खामानि मावनायनिफ्राय गोजानाव थानानै निस्सय नैबे मोजां माने जोंनि हारिमुखौ सोलोंनायाव बिथांमोना गावखौ बेस्थ' लाखिनो हागोन। दिनैनि नैबे बुब्लियाव दिमाकुसि दखरा एबसु हिसाबै जोङो खावलायगोन जे दिमाकुसि ओनसोला मोनसे गुवार ओनसोल। बेयाव 62टा बर' गामिफोर दङ। दा बेखाय दाफ्रोमबो गामिनि लाइमोनफोरा बेयाव बाहागो लाफैनांगोन। मोसानायावनो होन, सिफुं दामनायावनो होन, मादाल दामनायावनो होन। दायोथ' जोंहा नै सिफुं दामनायाव हिन्जावफोराबो सोलोंगासिनो दङ। दा बेखाय खाम दामनाय, सिफुं दामनाय, मोसानायाव हिन्जाव हौवा फाराग गैया, बयबो सोलोंफैनो हागोन। दा बेखाय जोङो दखरानि जानानै साफ्रोमबो गोसो गुदुं बिथांमोनखौ, लाइमोनफोरखौ जोङो खावलायो जे नोंथांमोना बर' हारिनि हारिमुखौ फोथांना लाखिनायाव जाहाथे नोंथांमोनाबो बाहागो जायो, बेनि थाखाय नैबे मावबादायाव फैनानै सोलोंफैयो, जों बेखौ खावलायबाय।